मा नामलाय रिथि गोथावथार मामोनलाय बियो हा गुर मेथाइ बिदै रामि गुर मेथाइ बिदैनो रामिजों गुर मेथाइ दं गुर मेथाइ गोथाव दा थावना थावाखै हेल' लोगोफोर थावना थावाखै गोथाव थावना थावा आलिसा गोथावना थावा हा गोदैना गोबाब खोनादों गोदैना गोबाब मोनलोङाखै दाबो मोनलोङाखै आदसा दे नों मोननाय नंला गोथावना थावा सानस्रि खिन्थाद' थावना थावा गुर मेथाइसो गोथावना थावा रनिखि हा औ गोदै हा नांबावगौ नांला मा होनो आंबा उदैया थिबगां जालायबाय आंबो जादोंथ' हेल' गोथावना थावा गोथाव मा बुस्थु बियो हा रामि मिलेट पाउडार मिलेट गोथावथार मिलेटआ बेसेन गोसाना ओमफ्राय मोनसेया गुर मेथाइ खोनादों सरखार हरनाय ना गुर मेथाइया बेयो मोजांथार नोंसिनि बे बाल्थिङाव सोनाय बांगालफोर ओरै गुंग्राय दांनानै हरनाया बे नङा खोनाबाय बियो गोथाव मिलेट थावना थावाखै बोसोन नोगोद जायो बे बोसोना नै फननि बे जानोबाबो माने बेना गैया बिबु गोलाव बे गैया ओमफ्राय नैबे सोरमोनलाय ब्रिलियान गोथावना थावा गोथाव नांबावगौ नांला राजु गयारि नांला हा जानाया रायज्लायनो सोलाबा नामा नों हेल' ओरैनालाय नैबे सोरबिलाय सानसोरां गोथाव मा बुस्थु बेयो खिन्थालाय ओमफ्राय रामि मिलेट पाउडार मिलेटनि गुन्दैनो मिलेट सानफुंनालाय थावना थावा गोथाव थगायदों ना मादों लोङाखैनो गोथावनो हायावसो दं माथो पटाय थावना थावा थावो गोदै ना गोखा ना गोबाब गोदै खोन्था माबा आं सारमोननो हरनोसै नोंसोरखौ थावनायखौ थावबाय होनखा थावनाय ना थावै गोथाव ना गोदै गोथावखिसो जाबाय बे गोदैसोना बे नोंनालाय हायनाना खोन्थाद' गोथाव ना गोथाव बे लाजिगुसु प्रेमि रिमि हाजोआव थांना थाङाखै लक्ष्मि गोथाव ना गोदै ना गोखा गोदै ना गोखा बिस्किटआलाय बे नों आखाइयाव लानाय मा बुस्थु बिस्कुट ना बिस्किट बिस्कुट नङा बिस्किट नैबे लोंबाय फोथाया गोथाव ना थावा गोथाव ना गोखै गोखै ना गोखा गोदै बे नों जानायालाय बिस्कुट ना बिस्किट गोदै ना गोखा बिस्कुटआ गोदै ना गोखा मा बिस्किट बिलाय मेरिगल्ड ना मेरिगल्ड ना मेरिगल्ड हा नैबे जाफुं रायलायनो जोंहा नालाय सेंग्रायानो लाजिबाय गोदै ना गोखा माया मा जादों बिस्किटआ गोदै बे गिलास थानाय माथो गिलास ना मा बुस्थु गोथाव मोनथारदो नोंनो गैलाथ' ओंखाम जाबोखायाखै दा नोंसोरो एसे खनसेनाव फैनांगौब्रा